नंगौ बे समाव दतमानि जे बड'फा फोथार बे फोथाराव दंफैयो। नोंथांमोना मिथिगौ जे फैगौ 13निफ्राय 16 मार्च बे 16 मार्चआव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 57थि बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमाया जानो थांगासिनो दं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'फा फोथार। बे बड'फा फोथाराव बे समाव गाजा गोमजायै बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों बे समाव साखाफारा जानाय हाबाफारिखौ बे समाव नुनो मोन्दों। नंगौ आं बे समाव दङ जे 57थि बोसोरसालिया जुथुमा बे बोसोरसालिया जुथुमानि जे गाहाय हाबलांग्रा लामा बे लांगोना थामहिनबा गेट बे गेटआव आं दङ। थारैनो साबना हामनाजों बे समाव लुफुंनाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों। गोजौनि जे बाहागो बे गोजौनि बाहागोआव जों नुनो मोन्दों बेवहाय खाम बेवहाय लाखिना दोननायखौ नुनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे फ्लेग बे फ्लेगखौ नुनो मोन्दों आरो बेवहाय बे 57थि बोसोरसालिया जुथुमानि जे लिरथि बे लिरथिखौ बे समाव नुनो मोन्दों। बेनो जागोन गाहाय हाबलांग्रा दरखं दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 57थि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमा थारैनो मख'नांगोन जे बे समाव बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों बे समाव 57थि बोसोरसालिया जुथुमाया फैगौ 13 मार्चनिफ्राय 16 मार्चसिम जागायगोनखौ जों मोनथिनो मोन्दों। थामहिनबा बे समाव हादरनि गोबां दैदेनगिरिफोरा बे समाव हाबाफारियाव बाहागो लागोन। जों खौरां मोननाय बायदिब्ला हादरनि नखर मन्त्रि बिथां अमित शाहयाबो बे समाव बाहागो लागोनखौ जों मिथिनो मोन्दों आरो बेनि अनगायैबो हादरनि सोलोंथाइ मन्त्रि बिथां धर्मेन्द्र प्रधान बिथाङाबो बे समाव बाहागो लागोन आरो आसामनिफ्राय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, सोलोंथाइ मन्त्रि बिथां रनज पेगु आरो बेनि अनगायैबो जों खौरां मोन्दों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'निफ्राय लानानै गोबां गिदिर दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लागोनखौ जों नुनो मोन्दों। गोबां साबना हामना जों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे हाबाफारि नैबे जारिमिनारि मोनसे फोथार बड'फा बे फोथाराव जोबोद मोजाङैनो बे समाव देलायनाय थामहिनबा बे समाव लांगोनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे फिरफिलानिफ्राय लानानै गोबां बेफोरबायदि जोङो नुनो मोन्दों। मख'नांगोन जे बे समाव जों खौरां मोननाय बायदिब्ला बेवहाय फरायसा आफादनि जे 57थि बोसोरसालिया जुथुमा बे बोसोरसालिया जुथुमायावनो बे समाव गोबां गुबुन जायगानिफ्राय खमैबो 5,000 थान्दै बिथांमोना बाहागो लागोनखौ जों मोनथिनो मोन्दों आरो बेनि अनगायैबो जि गेवलां मेल हाबाफारि बे गेवलां मेल हाबाफारियाव आसाम रायजोनिफ्राय गिबि मन्त्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय लानानै हादरनि नखर मन्त्रि बिथां अमित शाह बिथाङाबो गेवलां मेल हाबाफारियाव बाहागो लागोन। खमैबो 2 लाखनि गोजौआव गुबुन जायगानिफ्राय बे समाव थान्दै बिथांमोनजों लोगोसेनो बे समाव रायजो राजाफ्रा बाहागो लागोनखौ बे समाव मिथिनो मोन्दों। जोबोद मोजां देलायनायजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गिबि हाबलांग्रा दरखं बे दरखंखौ बे समाव खालामनायखौ नुनो मोन्दों। बेवहाय खमैबो एसे जौखोन्दो 20% बे समाव आबुं जाबाय। आरोबाव साबना हामना खालामनो एसे दंबावो। खम समनि गेजेरावनो हयथ' बे जाफुंगोन। गेजेराव साननैल' सम दंसै आरो बे समनि उनावनो नुनो मोनगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे मोजां मेहेरगोनां हाबाफारि 57थि बोसोरसालिया जुथुमा। जों खौरां मोननाय बायदिब्ला हादरनि नखर मन्त्रि अमित शाहया गोबां बेवहाय गोनां बाथ्रा बुंलांगोन। बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे बाथ्राफोरखौबो बे समाव मेसेज होलांगोनखौ जों मोनथिनो मोन्दों आरो बेनिफ्राय बर' हारिया गोबां मुलाम्फा जागोनखौ मोनथिनो मोन्दों। थारैनो मख'नांगोन बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नैबे जायगा थामहिनबा थावनि बे थावनियावनो बड'फा फोथार बे फोथारावनो साबना हामनाय खुंफुंजागोन बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुमाया। नोंथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लानो हागोनखौ मिजिंथिदों। नैबे समाव नोंथांमोना आगु जे फोरमायथि थामहिनबा नुथायखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों।